स्टोरियाथ' जोबोर गरम जोबोर इन्टारेस्टिं आरो ओरैबायदि माखासे बेयाव ओरैबायदि माखासे सासपेक्ट मोनसे सासपेन्सन थानाय बे स्टोरिया MCLA दिलीप कुमार बर' बिथांनि भाइरेल बेखौ नोंथांमोना नुबाय आरो बिथाङा भाइरेल जानायनि उनाव जाय स्टोरिखौ ससियेल मिडियायाव फैनानै मिडियायाव खिन्थाफैदों बे स्टोरियाबो एक्जाक्ट 100% रियेल बादि नाङो। बाथ्राया जाहैबाय जायफोर मानसिफोरा बिथांखौ किडनेप खालामदों जाय मानसिफोरा बिथांनियाव रां दाबि खालामदों बै मानसिफोरा QR क'ड होनानै बिथांनिफ्राय 3 लाख रां लादों जाहैबाय। स' सबसे स्टोरिनि गोमोथावा बेनो जे जुदि सिखावबा जुदि डकाइटबा QR क'ड होनानै रांखौ लागोन बेबो साननो गोनां आरो बेखौ लामानिफ्राय किडनेप खालामदों होननानै बुंदों बे बाथ्रायाबो गोमोथाव। दा बाथ्राया जाहैबाय सोरनिया रियेल बेखौ बुंनाया दे इलेक्शन खाथियाव बा जायखिजाया पलिटिकेल पार्सनफोरखौ बेबायदि खैसाराव सानो थाखायबो नाजायो बेबो मोनसे पलिसि हानि ट्रेप जायखौ ना जाबायदि इन्टेलिजेन्स टीमफोरा मा खालामो हानि ट्रेप खालामनानै माखासे बेबायदि मानसिफोरखौ फासायो बेबायदिबो जानो हागौ आरो बिनि केरेक्टारानो बेबायदि खाबो जानो हागौ माने अनेक धरन जानो हागौ आरो अनेक रोखोमनि जानो हागौ अनेक टाइप जानो हागौ बायदि टाइप जानो हागौ आरो दा नोंथांमोनखौ आं बुंनो नागिरनाया जाहैबाय बे जि जाथाय बे जि स्टोरी दिलीप कुमार बर'आ जाय बाथ्राफोरखौ मिडियानि सिगाङाव फैनानै बुंफैदों आं थांनाय भिडिअ होदोंमोन नाथाय बे भिडिअखौ इउटिउबा टेक डाउन खालामदों आङो बैहाय खायसे खायसे सेन्टेन्सफोरखौ आं लिनामोन लोगोसे बैहाय माखासे डकुमेन्टेसन नोंथांमोना नुदों बै डकुमेन्टेसनखौ दिन्थिनाया जिहेतु मोनसे साइबार क्राइम साइबार बुलाइं बा गुबुननि इनफरमेसनखौ मा खालामनाय जायो आउट खालामनाय जायो बेनिखायनो मा खालामबाय इउटिउबा आंनि बै भिडिअखौ टेक डाउन खालामदों। थेवब्लाबो नोंथांमोना नुखाबाय गोबाङानो जायफोर नोंथांमोना नुवाखै गुबुन गुबुन मिडियाफोराव नायनो हागोन बिथाङा माबायदि बाथ्रा बुंदों स' आंनि भिडिअखौ टेक डाउन खालामदों जायनि जाहोनाव नोंथांमोना निश्चय बेखौ नुवाखै नाथाय गुबुन मिडियाफोराव नोंथांमोना नुबाय दिलीप कुमार बर'आ माखासे बाथ्रा बुंदों बिथाङा बुंदों जे लामानिफ्राय बहाबा माबा मोनसे बागाननि बाथ्रा होनदों बै लामानिफ्राय बेखौ किडनेप खालामदों जाहैबाय किडनेप खालामनानै रां दाबि खालामदों जाहैबाय पिस्टलखौ खुगाव सोदों जाहैबाय बिनाव बबेबा न'आव लांनानै सोरबा हिन्जावसादों भिडिअ शुट खालामदों जाहैबाय आरो गावनि जिउनि रैखानि थाखाय बेखौ मामार सुवालि बेबायदिखौ बुंहोदों जाहैबाय स' गोबां बेबायदि बिथाङा स्टोरी खिन्थादों आं स्टोरी होनना बुंबाय बे स्टोरीनि रियेलिटिखौ दासिम जों मिथिया बुंनाया सोरनिया रियेल स' बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों 3 लाख 6 लाख लानायनि बाथ्रा बुंदों 3 लाख बेगाव दंमोननो बे 3 लाख होबाय बिनि उनाव आरोबाव QR क'डनि हेफाजाबै मा होबाय आरोबाव 3 लाख होबाय बेबायदि 6 लाख बिसोर दाबि खालामदों आरो बिनि उनावबो बिखौ न'आव थानांगौ मेसेज हरबाय थादों जाहैबाय दानि जुगाव मेसेज हरनानै सोरनिबा रां दाबि खालामनाया इम्पसिबल होननानै आं सानो जेनेरेलि इम्पसिबल टाइप आरो बेबायदि जुदि सासे MCLA बेबायदि रां दाबि खालामनाया एसे गोमोथाव बाथ्रा जागोन आरो खारन बेबायदि मेसेज हरबाय थाबाथ' बे सेकेन्डआवनो हमजागोन बबेबा जंगल सिङाव लाना थांनानै बेबायदि माने हुस गैयै खालामनानै बायदिसिना खालामनानै उनाव हुस फैनानै थाबाय फैनानै नामा राङापारा मोनफैनाय बाथ्रा होनदों स' गोबां रोखोमनि बिथाङा स्टोरी खिन्थादों बै स्टोरीफोराव माखासे बिथिंखौ थारमाने एसे गोनो गोथोबो नांदों आरो बै जि भाइरेल भिडिअ ना बै भाइरेल भिडिअ माने जा जों नुदों बे नुनाय स्टोरियाबो माने एसे डिफरेन्ट टाइपनि आरो स' बेहाय जाबायदि माने भिडिअ खालामदों बे भिडिअ खालामनायाव जुदि आसलि जुदि सिखावफोर मोनबा बै सिखावफोरा एसे डिफरेन्ट स्टाइलाव भिडिअखौ शुट खालामनांगौमोन बेबो साननो गोनां जादों स' बे जि स्टोरी ना बे स्टोरियाव थारमाने मा नांदों रियेलिटिया एसे डिफरेन्ट बेबायदि नांदों आरो बिनि उनाव बियो गावनि बे मिडियानि सिगाङाव रायलायनायाव माखासे मानसिनि नामबो सोरबा सासे मानसिनि नाम लादों मासिनखौ लायाखै सोरबा सासे मानसिनि नाम लादों ठिकादारनि स' बेबायदि नाम लानायनि जाहोनाव बै जानांगौ बै सुबुंफोरा लोगो मा जाबाय प्रेस कनफारेन्स खालामगारबाय आरो बिसोर बुंबाय जों बेबायदि रां दाबि खालामाखै बै हिन्जावसाफोरनि लाइफनि थाखायसो 3 लाख रां लादों आरो बिसोर हमदों प्रशासननि मानसि दङ होनना बुंदों स' प्रशासननो गथायनानै बिसोर फैदों होनना बुंदों स' बेबायदि अनेक धरननि आरो स' बाथ्राया माने मिलायाखै आरो सोरनिया कारेक्ट नोंथांमोना जाज खालामबानो जाबाय नोंथांमोना आङो बिसोरनि भिडिअखौ फिनजोबगोन बे भिडिअ गोलाव जागोन न' डाउट नोंथांमोना गुबुनाव नायनो हागोन नाथाय नोंथांमोना बेखौ जाज खालाम जे बेखौ नायबिजिरनानै नोंथांमोना मा मोनदों सोरनिया रियेलिटि दं मा बै जाय सुबुंफोरनि नामखौ लादोंमोन बिसोरनिया रियेलिटि दङ ना MCLA दिलीप कुमार बर'निया रियेलिटि दङ ना रावनियाबो रियेलिटि गैया स' गावखौ बासायनो थाखाय सबबोथ' गावनि स्टेन्डखौ लाहैखानांगोन ना बेबायदिसो बुंदों नामा बिदिब्ला नोंथांमोना नोंथांमोननि आइडियाखौ शेयार खालामबानो जाबाय आंथ' बेवहाय ओरैबायदि नांदों माने आंनिफ्राय सानोबा दे
बेवहाय माखासे उल्थां फाल्थांखौ नुनो मोनदों आरो जे QR क'डजों सिखावा माब्लाबो फैसा दाबि खालामा दानि जुगाव QR क'ड लोगो लोगो हमजाना जेल जागोन बेबायदि खालामबा बबेखानि बै सुबुंफोराबो बेबायदि 3 लाख रां लानाया बिसोरनियाबो कारेक्ट जायाखै स' लामा दथायाव बेबायदि रां लानाया बेखि माबा गनायथाव बिनिखायनो माने बेवहाय रावखौबो नोंथांमोना दाय गैयि बेखौ दासा दायाथ' माने सबनिबो थानाय बायदि नांदों MCLA नोबो थानाय बायदि नांदों आरो बै जायफोरा बेबायदि माने रांखौ QR क'डनि थ्रुयै लादों बेबायदि लादों बेबो माने साननो गोनां जादों बिथांमोना लादों होनना बुंदों खिन्थु जासिना होदों ना लादों जुदि जासिना होदोंबाथ' टेनसन गैयामोन नाथाय बिसोर बिनानै लादों होनना बुंदों बै हिनजावसाफोरनि थाखाय बै रांखौ बिथांमोना बेबायदि लानायनि राइट्सआ बबेखानि गैयामोन प्रखाखननि बाथ्रानो बिथांमोना बायदिसिना आरो बेवहाय गोबां बेले बेजे दङ बेवहाय रावबो खारग'नायनि चान्स गैयि बायदिखौ आं नुदों आरो स' नोंथांमोना फ्रेन्ड्स बुंदो जे MCLA दायनिगिरि ना सोर दायनिगिरि नोंथांमोना खोनासंनानै ला बिसोर मा बुंदों आरो MCLA मा बुंदों भिडिअ गोलाव जागोन नाथाय नोंथांमोना खोनासंनानै लाजोबथा आंनिया मोनसे भिडिअ टेक डाउन जाबाय ना बेनिखायनो फिनफिनदों आङो बेबाराव माने टेक डाउन जायै बायदि होदो आरो नोंथांमोना नायना ला मोननैखौबो गिबियाव MCLA खोनासंग्रो बिनि उनाव बिथांमोननिखौबो खोनासं बेयावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो खुलुमनाय थाबाय आरो फैबाय थानाय जोंनि हारिनि गिबि फोरबो बे बैसागो फोरबोआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय लोगोसे माने बे फोरबोखौ बरायनाय थाबाय नंगौ आंहा मोनसे गिख्रांथाव जाथाय जाना थांदोंमोन गतिके बियो आंनि जेनेबा आंखौ जोंनि किसुमान माने सक्रान्त आरो किसुमान ब्लेकमेलिं मोनसे बिसोरो ग्रुप दोङो बै ग्रुपआ आंनिफ्राय 1 करोड़ रां डिमान्ड होदो बै डिमान्डनि थाखाय बिसोरो 5 माह जालांबाय दिनै बे 5 माहखौ समाव बिसोरो आंखौ माने फन खालायो ए रखमनो मेसेज होयो आरो मेसेज होनानै माने बिसोरो आंखौ बुंबाय थायो जुदि बै 1 करोड़खौ होआबा नोंखौ गावथारनाय जागोन नोंनि परियालखौ गावथारनाय जागोन दा बेबायदि बहुद आंखौ दाबि धमकी होबोबाय हादो बेबायदिनो आंबो बुङो आंहा बेबायदि गोहो गैया बेबायदि रां होनो हानाय मानो होनबा नोंसोरो साननो हायो आंहा किसुमान प्रजेक्ट दोङो नाथाय बेफोरो फिउचार प्रजेक्ट लानानैसो आं खालायनाय जादों दिनै आं राबार गायदो राबाराव पुरा फिथाइ मोना गय गायदो पुरा दा फिउचार प्लाननि कारनैसो बेफोरखौ आङो मावगासिनो दोङो आरो आं सासे MCLA आं बिखौ आं गायदो बै ढेकियाजुलि सनितपुर माने बे जिल्लायाव जायो ढेकियाजुलि ओनसोलाव बियो माने अरनबारि होननाय बे ओनसोलाव आरो माने बेयाव आङो गायनाय जादों आरो बियो एसे फिथाइ थाइदोबाबो बारा इनकाम जायाखै दा बेबायदिनो नाङो आरो बै जोंथ' दुष्ट चक्र बे ओनसोलनिनो गतिके उनाव बेबायदिनो माने आङो दिनै आंहा मोनसे आङो बै सासे MCLA हिसाबै आङो दिनै सम होनो हाया मासाव खेबसेबाबो आं बै बागानाव थाङो आरो आं हदाय फुङाव थांनानै आं मोना गिदिंना फैयो खिन्थु आंनि माबा बिजि सिडिउलनि थाखाय बिखालि बेयाव आङो मोना थांनानै आरो बै समाव एसे आङो बै ओनसोलनिनो बै आं जायखौ फोथायो बिसोरखो खिन्थु बे एसे जुगाजुग जानानै आं बै खोन्थाखौ बुंहरदोंमोन आङो जे 2 जानुवारियाव आङो थांगासिनो दङ मोना समाव आङो मोनहैगोन ओरै होननानै दा बेबायदिनो बधय बै आंनि थांनायखौनो बिसोरो खाबु लानानै आंखौ मोनसे ब्लुप्रिन्ट खालायदो आरो बे खालि आंखौ आंनि ड्राइभार आङो इखालि मानो होनबा आंनि गार्डआबो दोङोमोन नाथाय गार्डआ आंदो बे खालि बिनि देहानि उसुबिदानि थाखाय बेखौ आंबो बुंबाय नोङो थांनाङा दे आङो बेयाव हरसेया थानानै फैगोन मानो होनबा आंहा मासाव मोनसे एकाउन्ट सोलियो आं बेखौ नायनो गोनां जायो आंहा एसे फुख्रिबो जावबाय हादो बेनिखायनो आं एसे केस 3 लाख लानानै आं इखालि आं थांबाय ओमफ्राय बेबायदिनो ढेकियाजुलि टाउन बारनानै बे मना सेन्टार होनना बुङो अर्थात बाटासिपुर स्टेशन बिनि सिगाङाव मोनसे साहा बागान दोङो बे साहा बागानाव मोननाय गेजेराव मोनसे गारि गुफुर गारि मा गारिमोन आंखौ मिथिया बिसोरो आंखौ लाखिनो बुङो न' आं ड्राइभारखौ बुङो लाखिदे ओरै होननानै
उनाव लाखिनाय उनाव बिसोरो साब्रै सेंग्रा ओमफ्राय सानै खम बैसोनि आइजो बिसोरो अखारना फैनानै सिदा आंनि गारिनि दरजाखौ खुलिनानै आंनि ड्राइभारखौ सिदा मोनसे रिभल्भार देखायनानै बेनि मासिखौ सियो बेनिफ्राय आंखौबो बेबायदिनो दिनै बिथांमोना आंनि माने खर'आव खायो आरो ड्राइभारखौबो खानानै बिसोरो जोंखौ लाना थाङो आरो बे गारियाव सानै आइजोखौबो बिसोरो थिखांना लायो ओमफ्राय बेबायदिनो जोंखौ बहाय लांदो मायो प्राय 2 घन्टासो बिसोरो जोंखौ लाना थांनानै उनाव बिसोरो मोनसे जेरावनोखि माने खुनु पहर गैया लाइट गैया बेबायदि माबायाव लांनानै बिसोरो ड्राइभारखौदो आंखौदो बख'नानै बुंदो नोङो दिनैनि दिनाव जोंनो 1 करोड़ रां खिन्थु होनांगोन होनना ओमफ्राय आं बुंदो आं दिनै 1 करोड़खौ आं नुवाखै आङो दांनोबो मोनाखै आं मारै 1 करोड़ होदो गतिके आङो खुनु पद्य होनो हाया ओरैनायाव बिसोरो दिनै सिदा आंनि मोखाङाव बा बिसोरो आंनि खुगायाव रिभल्भारखौ सोनानै बुंदो दिनै नोंखौ बेयाव गावफ्रुनानै गालांनाय जागोन होनना ओमफ्राय आंबो गिनाय फैबाय इमान हाग्रा गेजेर दा मा जायगायाव लाबोदों आंबो जेबो मिथिया उनाव बेबायदिनो बिराद बिसोरो माने मानसिक भाबे आंखौ बहुत टर्चार खालायदो किन्तु बेयाव आं ए रखम जादों जे आंहा खुनु आं जे मानसि माहारि हिसाबै माने खालि माने मा बुंनो अबाबो दिनै धैर्ययाव आङो माने बेयाव आङो जि सोंदो बेखौनो बुंबाय हादो उनाव बिसोरो बुंबाय भिडिअ नेकेड भिडिअ खालायगोन दिनै होनना बुंदो नोङो रांखौ होगोन ना होआ बुं दानो नोंनि वेल विशारफोरनिफ्राय परियालनिफ्राय रांखौ ट्रान्सफार खालामनानै जोंनो हो नोंनो स्केनार होगोन होनना बुंबाय उनाव आं बुंदों आंनि परियाला इमान धोनि मानसि नङा आरो बे रखम होनो हानाय खुनु थासारि गैया होनना उनाव बै बेगाव मा दङ ओरै होनना बुंबाय बेगाव ओमफ्राय आङो बेयाव 3 लाख लाना हांदोंमोन ओमफ्राय बिसोरो बै स्कर्पिअ गारिनिफ्राय बेगखौ दिहुननानै बै 3 लाखखौ सेख'नानै लाबाय बेनि उनाव बिसोरो उनाव आंखौबो मेगनखौ खाफिनबाय ड्राइभारखौबो मेगनखौ खाफिनबाय खानानै बिसोरो मोनसे प्राय आधा घन्टासो बधय आं गोसोआव गैया मोनसे बै गंनै गुफुर गारि आरो इनिफ्राय बै आंनि स्कर्पिअ आरो स्कर्पिअ गारिखौ बेयावनो बिसोरो गालांबाय ओमफ्राय बिसोरनि गारियाव जोंखौ थिखांनानै बै मोनसे रुमाव लाना हांदो दा बै रुमखौबो आं मिथिया बहाय ओमफ्राय लाना हांनानै मोननै रुम आंनि ड्राइभारखौ मोनसे रुमाव सोदो ओमफ्राय आंखौ मोनसे रुमाव सोदो दिनै नोंखौ नों लांथं जानांगोन नोंखौ जोङो भिडिअ फुटेज खालायगोन होनना बुंदो बिसोरो उनाव आं बुंदो मानि थाखाय भिडिअ फुटेज बै फुटेजखौ लागोन होमबासो नों रांखौ होगोन बे 1 करोड़खौ नोंहा एसे सासे MCLA दिनै नोंखौ रायजोनि गेजेराव जों फुटेजखौ हेगारना होगोन होनना बे आं बुंदो आंखौ मा खालायनो नोंसोरो फुटेजखौ हेगारनानै नोंसोर बदनाम खालायनो हागोन किन्तु आंखौ नोंसोरो दिनै बे रांखौ आं खुनु पद्य होनो हाया होननानै आं बिसोरखौ बुङो उनाव बिसोरो आंखौ रुमाव सोयो सोनानै खाथाम माने मोखां खानाय बिसोरो गुन्दा बाहायनाया सोर आं मिथिया उनाव बिसोरो आंखौ गान पइन्टआव लानानै आंखौ बुंदो बे बिसिनाव उन्दु नोङो होनना बुंदो आंखौ आरो नोंनि लंपेन्टखौ खु होनना बुंदो आंखौ बेनिफ्राय आंबो आं लंपेन्ट खुवा होननानै आं लंपेन्ट खुवा मा भाइरेल खालायनो नागिरदों मा फुटेज लानो नागिरदों नोंसोरो ला हा बुंनो गोनां जेबो गैया आरो बै फुटेजखौ लानानै नोंसोर मा खालायगोन येस नोंसोर बदनाम खालामनो हायो जेबो गेदेर खोथा बे समावनो सासे माने खम बैसोनि सासे आइजो हाबना फैदो ओमफ्राय बै आइजोखौ बुंदो थां बिनि लंपेन्टखौ खुयैथां होननानै आंखौ बुंदो उनाव आङो बे आइजोआ आंनि खाथियाव फैनायाव जोनानै होदों आङो बे आइजोखौ जोना होनायाव बियो बिसोरथि थांदो लोगो साथामबो फैनानै आंखौ बिसनानिफ्राय बोस्लिंनानै रिभल्भार सोनानै बेयावनो गावथारसै नोङो मा मिथिना मिथिया नोङो सोर जोङो होनना ओरैना उनावथ' उपाय गैया आंबो गिबाय जियानो जा आं इनिफ्राय बासिना थांनांगोन आं डेफिनेटलि आङो मोनसे आयेनगत बेबस्था लागोन आं बेखौ साननानै उनाव बिसोरो आं बुंनायाव उनाव आङो बेयाव आङो बिसोरनि बिसनायाव मोनसे गुफुर टावेल दङमोन बै टावेलखौ लानानै आङो आंनि लंपेन्टखौ खुनाय उनाव बेनिफ्राय बिसोरनि बिसनायावनो मोनसे कम्बल दङमोन बै कम्बलखौबो आङो खोबना लाबाय ओमफ्राय खोबना लानानै बे आइजोआथ' आङो जिथिया जोना होबाय खाथियाव फैनो हाला
ओमफ्राय मोनसे खोन्था बुंबाय बिसोरो जों जा बुंगोन खिन्थु नों बुंनांगोन नङाबा आं मानो आंनि मथे बुंगोन होनना आं बुंदोंमोन बे आइजोआ दिनै नोंसोर लाबनाय होननानै आं बुंदोंमोन बिसोरखौ उनाव थांना थागोन ना थाया नोङो आरो आंनि खुगायाव सोना होबावबाय जों जा बुङो बे आइजोखौ नों लाना फैदो होननानै बुं ओरै होनना बुंबाय उनाव आङो जियानो जा उनाव आंखौ मुंखौ सोंनो नागिरदों आं दा बेयाव दिलीप बर' होननानै आङो बुंनो नागिराखै माने आं सासे बिटिसि सरकारनि सासे MCLA आरो बे खोन्थाखौ बिसोर मिथिगौ उनाव आंखौ बोधय आङो बेबायदिनो राजेश बर' सामथिं राजेन बर' माबा मोनसे आं बुंफ्लांदो आंनि मुंखौ आरो बिनि उनाव आं मोनसे खोन्था बुंदो बिसोरखौ बे आइजोआ आंनि आमाइनि फिसाजो होननानै बुंदो उफाय गैया आं बै खोन्थाखौ बुंदो बुंनायनि उनाव बिसोरो बै फुटेजखौ लादो लानानै बिसोरो उनाव फुटेजखौ लानायनि उनाव बुंदो नोंहाथ' मबाइलखौ सेना लादो सेना लानानै बिसोरो उनाव बै बिसोरो एसे अपारेट खालायना नायनो रोङो उनाव मोनबा एकाउन्ट बेयाव दोङो बे स्केनारनिफ्राय नोङो जोंनो मा रां ट्रान्सफार खालामना होनो हायो होनांगोन नोङो नङाबा गावथारगोन बिसोरो उनाव बैखौ नायनानै उनाव आङो सानबाय जुदि प्रयजनबा 3 लाखखौथ' लांबायगो आङो बासिनांगोन न'आव थांनांगोन ओइ साननानै आङो बै आंनि बिसोरनि उनाव सोर मा आंखौ मिथिया उनाव बिसोरो आंनो आं स्केनार बिनायाव बिसोरो होदो स्केनाराव उनाव आङो 50,000 करि खेबनै होदो 1 लाख खेबनै होदो आं 3 लाख आंनि स्केनारनिफ्राय आं दिहुनना होदो दिनै बै तथ्यआ दिनै आंनियाव दङ बेनिखायनो नोंथांमोना जुदि बेयाव 20,000 कपि आङो अलरेडि बेखौ आंहा उदालगुरि जिल्ला एसपिनो होनाय जादों आरो सनितपुर जिल्लानि डाइरेक्ट आं थांनानै एसपि बिथांमोननो आं होदो मानो होनबा बे जाथाया माने आइनगत आं बेबस्था लानो आं माबानो थाखाय आं बेखौ 2000खौ आं होदो आरो आं बै दिनै नोंथांमोनहा जाहाथे जुदि लायोबा बेयो कमल मुसाहारि होननाय बे स्केनाराव थांदो आरो राङा नैबे मोनसे माने 50,000नि एगेन 50,000 एगेन 1 लाख कमल मुसाहारि इनिफ्राय नैबे 1 लाख माने 3 लाख आङो स्केनाराव बिसोरनो होबाय होनायनि उनावबो आंखौ बुंबावबाय जे नोंहा गोदोर मानसि नोङो दिनै माहाजोन मानसि नोंनि प्रपार्टिफोरखौ जों मिथिजोबो नों सासे नोंनियाव रां दोङो दालालफोरनिफ्राय बिना हो आंहा खुनु बेबायदि दिनै रां गोनां मानसि गैया आरो गतिके आं होनो हाला नोंसोर मा खालाय होननानै उनाव बेयावनो बे चेप्टारा बै रुमनि चेप्टारा जोबनाय उनाव बिसोरो जोंखौ आखौ लाना फैदो बे हाग्रायाव लांनानै बहुद खोन्था सोंदो जों मानसिया दिनै लाखआव डिल खालाया करोड़ाव खालायो नोंनिफ्राय 1 करोड़ बिदो 1 करोड़ बिदो 5 करोड़ाव बिदो नोङो माबा बियाखै गतिके नों जुदि होआबा जों फुटेजआव लाखाबाय भाइरेल खालायगोन सोरनि नोंनि सारा बिटिआरआव भाइरेल खालायगोन नोंनि नखराव हरगोन नोंनि समाजाव हरगोन नोंनि इमेजखौ गाज्रि खालायगोन आं बुंदो आंनि इमेजखौ गाज्रि खालामनानै नोंसोरा जेबो मुलाम्फा जाया बदनाम जागोन आङो बदनाम जागोन गतिके सैथोआ सैथो गतिके नोंसोरो जिमान खालाया आरो बिसोरो बे समाव बर' भाषायाव बुंबाय हादोंमोन आं बुंदों नोंसोरो लाजि गोनां खोन्था हारिनि मानसिखौ नों दिनैनि समावबो बेबायदि खालायो आरो जों खोनानोसो मोनदोंमोन दिनै आंबो दिनै बे जाथाया जादों आरो आं हारिखौ मोजां मोनो हारिनि मानसिखौ मोजां मोनो दिनै जि संगठन गैया मानो बेबायदि गाज्रि थासारियाव नोंसोरो दिनै रांनि थाखाय आं खोनादोंमोन बे बाटासि ओनसोलाव आरो बै मनासन्तार ओनसोलाव बेबायदि मोनसे चक्र दङ होननानै सोरबा ठिकादार फायोबा बिसोरखौ बेबायदि फान्दाव खोलैनानै बिसोर रां लायो बेबायदि माने जाथाय खालायो गोबां खोनादोंसोमोन खिन्थु दिनै आंबो जादों थारमाने बे जाथाय खालायनाया नोंसोरनो होनना लाजिदों आं दाबो जि जाबाय नोंथांमोननो आङो 6 लाख रां होबाय आङो जेबो बेबस्था लाया हारिनि खाथिराव खिन्थु आं खावलायो नोंखौ जाहाथे नोंसोरो मोजां थासारियाव थानानै जाहाथे खामानि मावना जा आंखौ खहा खालायगोन आं थैना थांगोन आं मोनसे दायित्व दङ आं दिनै गाज्रि थासारियाव थानानै खामानि मावा होननानै आं बुंबाय
ओमफ्राय बेबायदिनो फैनानै उनाव हाग्रा हगारना दोनबाय हाग्रा हगारना दोननायाव ओमफ्राय आंथ' फिट जाबाय आं टटेलि कलाप्स उनाव आंनि ड्राइभारखौबो एसे फैदो फैनानै बियो आं गोलैना थाबाय एक माने घन्टासेसो उनाव बियो आंखौ फोजादो सार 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 होनना ओमफ्राय आं बुंदो बहाय दङ जोङो होनना ओइ हाग्रायावसो दंलै सार होनना बे खालि जुदि बियो मैदेर थायोमोनबा मोसा थायोमोनबा जोंखौ सेस खालायबायमोन खिन्थु बे आनान गसाइनि अननायाव आंनि ड्राइभारा उनाव आंखौ बोखांनानै जोंनि गारियाव थिखांनानै ओमफ्राय आं बुंदो थौ माने बाबु जोङो थांबाय हानिसै बहाय मोनो नायनोसै होनना बेबायदिनो खुनु आइडिया गैया उनाव फैयै फैयै राङापारा स्टेशनाव जोङो बे स्टेशननि गेटखौ नुदो बै राङापारा स्टेशनखौ नुदो उनाव नुनानै आं बुंबाय राङापारा मोनफैबायलै ओमफ्राय बहाय लांनायलै जोंखौ होनना जों जेबो मिथिया उनाव बेबायदिनो बुंनायसै उनावफ्राय राङापारानिफ्राय बै आर्मि केम्प थि जानानै जोङो ओरै आंनि न'आव 4टा बाजियाव मोनफैनानै जोंहा गासिबो उन्दुना दङ आंथ' जेबो बुंनो हाया बेबायदिनो उनाव सफैनानै उनाव बिसोरो आंखौ मोनसे खोथा बुंना हरदोंमोन खानथामनि गेजेराव नोंसोरो रांखौ होनोबा होआबा फुटेजआ भाइरेल खालायगोन आरो नोंनि न'आव थांनानै गावहैगोन दांखो दा आंबो न'आव फैनानै नायनोसै मारै गावो ओरैना बेनिफ्राय बिसोरो जाना थांबाय जाथाया उनाव बिसोरो आंखौ फनाव फन खालायदो आरो बिसोरो मेसेज होदो राङा बहाय सानथाम सम होदोंमोन ओरैना दा आं मोनसे फिननाय होदो आङो खुनु पयदे 1 crore होनो हाया नोंसोरो 6 लाख होबाय आरो नोंसोरो आंखौ डिस्टार्ब खालायनांला आरो नोंसोरो जुदि आंनि खोथाखौ मानियोबा खिन्थु आङो आयेनगथा बेबस्था लाला आरो होननानै बुंबाय बेनिफ्राय बेबायदिनो नोङो नायना ला फुटेजआ होननानै बुंदों आंखौ बे फुटेजखौ आंनो हरबाय फुटेजखौ हरदों आं नोंसोरो बै फुटेजखौ आं नायनानै आं नायबाय बेयावथ' जेबो गाज्रि सिन गैया आरो बेयाव बै जोनाय सिनफोरा गैया ओमफ्राय हिनजावसाखौ आं जुमुदै गारना होदों बेबो गैया आरो बिसोरो गासैबो आरो बेनिफ्राय गैया आं बुंहरबाय बे फुटेजखौ लानानै नोंसोरो मा आंनि रिपुटेसनखौ गाज्रि खालायनो नागिरदो जेबो खालामनो हाया नोंसोरो बदनाम खालायनो हायो खिन्थु बे फुटेजआ नंखाय फुटेज होनना बुंदो आंनि गारिखौ बिसोरो जेराव माबानानै बे आंनि गारियाव बिसोरो आंखौ टर्चार खालायनाय समाव सिटफोरखौ गोलाव खालायना सब उरुनानै गारिनि अबस्थाखौनो माबा खालामना दोनदो बै हाग्रायावनो दोङोमोन ओमफ्राय जोङो उरुना ओमफ्राय एसे गारिखौ गारना गालांदो बेनिफ्राय बिसोर गंनै गारि दोङो खमसे खम 8-9 जनसो दोङोमोन बिसोरो मोनदो आरो बेयाव गारना गालांदो नालाय मोनदो बे रुमखौथ' आं मिथिला मोनसे मोजां बिसोरनिनो सोरबा रेसिडेन्ट जानो हायो टाउनथ' बे रखम जेबो गैया बै एसे लाइट साइट नुदो दा बेखौ आं मिथिया आंबो माने खुनु सेन्स गैयामोन खिन्थु मोनसे मोजां रुम मोजां थासारिनि रुम दा सोरनि रुम आं बेखौ मिथिया बे भाइरेल जिथु भिडिअ जादों बेखौ नोंथांखौ व्यक्तिगत षड़यन्त्र खालामदोंना राजनीति षड़यन्त्र खालामदों बेखौ बै 1 crore लानो थाखाय जाहाथे आं सासे MCLA हिसाबैबो जाहाथे आंनि इमेजखौ गाज्रि खालायनो थाखाय आरो टटेलि आंखौ थारमाने बै भिडिअखौ होनानै प्रेसाराइज खालामनानै होमबासो बे 1 crore होगोन आरो बैबायदि जाथायखौनो बिसोर खालायबाय थायोनो खिन्थु आंबो जाना थांदो उनाव बेबायदिनो बिसोरो आंखौ टटेलि माने हरो मबा 10 दिननि उनाव हरो रांखौ हर जिहेतु नोंथांखौ लांबाय हाग्रा गेजेरावहाय बै लांग्रा मानसिफोरखौ नोंथाङा सिनायना बेनिफ्राय आङो एसे नायबाय आं बै मना सेन्टार जानानै थाङोबाथ' आङो बेयाव सासे मानसिखौ आं सिनायबाय बिनि मुङा जाबाय गेरेमसा मुसाहारि बे थिका सिका मावो आरो बियो मा संगठनजों लोब्बा दङ आं बेखौ मिथिया बेखौ आं सिनायबाय आरो बिनो लिड लायो बे जाथायखौ लायो आरो गुन्डागिरि खालायो बियो दिनै बै ओनसोलाव दिनै गाज्रि थासारि बैसोरनि थाखाय जागासिनो दङ बेनिखायनो आङो जेथिया बियो मेसेजआ फैयो कमल मुसाहारि होननानै बे माबा बै वाट्सएपखौ बिसोरो बाहायो बेनिफ्राय बेयाव बुंहरबाय थायो रांखौ सोना हरदो जोंनो रां नांगौ 5 लाख हर ओमफ्राय आं थाइसेबो थाखा होनो हाया होनना रिफिउज खालायो बेबायदिनो आंहा प्राय
माने 3 माससो आंहा सोलिगासिनो दङ उनाव लास्टआव बिसोरो बुंबाय नोंनि न'आव थांना गावफ्रुहैनोसै नोंखो नोंनि न'आव थांना जों गावफ्रुहैनोसै आरो नोङो दिनै नोंनि जा सम्पति दोङो मिथिलाला नोङो बे बागानखौ जों थेर बेथेर खालायसिगोन होननानै बे बुंबाय उनाव आंहाथ' भाबिबाय दा फैनानै जुदि आंखौ गावफ्रुयोबा आंहा मोनसे दिनै एजाहारनि कुनु आङो बिसोरनि थाखाय आं लायाखैमोन उनाव आं मोनसे एजाहार कपि आङो बानायबाय बिसोरनि टटेलि काहानिखौ लानानै आं बे एजाहार कपि बानायनानै उनाव आङो ओमफ्राय डाइरेक्ट एसपि सारदो रायलायबाय उदालगुरि ओमफ्राय बिथांनो आङो गथायनायनि उनाव बिथाङा बुङो बे जाथाया जादों ढेकियाजुलियाव गतिके नोंथाङा बेखौ एसपि तेजपुरनोबो होनांगोन ओरै होनना बुंबाय उनाव बिथांनोबो आङो लोगो मोनाखैमोन खिन्थु बिथाङाबो बुंबाय बेखौ जाहाथे वाट्सएपआव हर आरो बिथांमोना बिनि मोनसे राहा लागोन होननानै आंखौ बुंहरो दिनै बै आंहा फोथायनाय दोङो आयेनगत भाबे खिन्थु आं आयेनाव होआखैमोन जोंनि मानसिया मोनसे बदनाम जागोन होननानै दिनै जोंनि मानसिया दिनैबो बेबायदि थासारि मावो गतिके आङो अननानै कुनु आयेनगत बेबस्था लायाखैमोन आं खिन्थु आङो बाध्य जादों आंनि गथ'फोरखौ बुथारजोबगोन होनना बुंदो आंनि न'खरखौनो बुथारजोबगोन होनदो होमबाथ' आंहा मोनसे एभिडेन्स नांगो बेनिखायनो आं बे एजाहारखौबो आङो होनाय जादों नोंथांमोना बे एजाहारखौबो जाहाथे कपिखौ नायोबा दिनैनि प्रेस मिट लानायनि जाहोनानो जादों मानो होनबा जों दहायसो कालिन्दार MCLA दिलिप कुमार बर' नामा बिथाङा जोंनि सायाव माखासे इलिगेल लाबोदों बे इलिगेल लाबोनायनि जाहोनावनो जोङो बुंदों बिथाङा मा इलिगेल होदों जोंखौ मिथिया जोङो फैसा बिनाय मा बिनाय खोथा बुंदों नाथाय जोंथ' फैसा बियाखै रावनावबो डिमान्ड खालामाखै रावखौबो जों माबा जोङो जायगानि जों थागिबि हिसाबै बिथाङा बियाव हग्राजुलि एरियायाव माखासे लबार बागान दं गय बागान दं बिथाङा फैनानै गाद लाबाबासिनो फैयो मा जाहोनाव गाद लायाबासिनो फैयो बेखौ मिथिया नाथाय जों मिथिनो मोनदों बिथाङा बेयाव फैफ्लानानै माखासे हिनजावसा उन्दै गथ'खौ लानानै थांनानै फैसानि थाखा लब देखायनानै बिथाङा अबावबा शिलं अबावबा मा होनो कालुखुं अबावबा हटेलाव थानाय जोङो मिथिनो मोनबाय थादों बेखौ लानो जों जायगानि थागिबिफ्रा जों लोगोफ्रा जों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांखौ सानसे सम जों संदाननांगौ होननानै जों साननानै लानानै ओंखायनो सानसेखालि बे फैनानै जों लोगो मोनबाय बिथांखौ जों नुबाय बिथाङा लबार बागानाव फैनानै दसे थानानै ओरै ओंखारलांनाय समाव जोङो बिथांखौ जोङो सनदाननो होननानै जोङो बिथांखौ सनदानलांबाय दाननानै बिथांखौ जोङो थांनानै राङापारा खन्द गेजेर खाथियाव सानै सिख्ला बे थिखांबाय बे सानै थिखांनायखौ लानानै डाइरेक्ट बियो कालुखुं एरियाथिं थांदों ओमफ्राय जों खिथु थांनानै बिथांखौ जों नायहैनानै बिथाङा रुमाव दोनहैनानै जोङो रुमखौ जोङो नायनानै फैबाय दसे उनाव जोङो बेखौ बेबस्था लागोन साननानै जोङो सारिदुवारनि प्रकाशननि सायाव जोङो खोन्थानानै जोङो सारिदुवारनि प्रकाशनाबो जोंजोंनो थांफानानै बिथांखौ जोङो एरेस्ट खालामनानै हमनानै जों लाना फैनानै सारिदुवारनि प्रकाशननि सायाव जोङो होनानै फैनानै जोङो न' फारसे जोङो फैबाय बिदि आरो ओमफ्राय जों दा बिथाङा बुंदों जोङो माबा माबि देखायनानै गावनो नागिरदों मा होदों लं थं गावखौ खुहोदों जोंनाव फुटेज दङ फुटेजआ माने जों होनांगौबा जों होगोन रुमाव बिथाङा लानानै सिख्लाजों उन्दुनाय फुटेज गासिबो दङ आरो बिथाङा ड्राइभार ना फियो बे मोनथिया सानै सिख्ला गाव सासे लादों दिलीपआ सासे लादों बिथाङा बे सानै गेजेराव बिसोर सानै गेजेराव सासे लादों बिथां बे फिएना ड्राइभार जों बेखौ मिथिया बिथांनि बे पुलिस दङ जोंनाव जों होनो गोसोबा जों होनो हायो नाथाय जों होआखै बिथाङा बोरै भाइराल जालांदों बोरै हरदों जोंथ' बिदि जोङो सोरबा जोङो बर'नि फिसा हिसाबै जोङो भाइराल देखायनो होननानै जों खोन्थायाखै जों हराखैमोन गाव सोरजों भाइराल होजाखो जों बेखौ मिथिया जोङो प्रकाशननि सायाव जों होबोबाय जोङो न' फारसे जों आवगायबाय बिनि उनाव जों खबर लायासै बिथाङा बुङो जे बाटासपुरनिफ्राय बिथांखौ दैखांनाय जादों होननानै दा बे नंगौना नङा बेथ' नङा जोङो बिथाङा बाटासियाव फैदों जोङो नुदों जोङो बेखौ लामा ससेयावसो नुदों जों बे मा होनो गराखलथायावसो जों नुदों जेथिया जोङो टाउनाव दंमोन होमबा बिथांखौ जों नुनाय लोगो लोगो बिथांखौ जोङो फिसा खालामबाय बिथाङा नंमारगौ नामा बिदि सिख्ला लाना थांमारगोन नामा नायनि जोङो दिनै सानसे बेखौ एसे फिसा खालामनि होननानै जों फिसा खालामनायनि उनाव जोङो बै राङापारानि बे खाथियाव
माने जों बिथांमोनखौ सिखार थिखांनाय नुनाय लोगो लोगो जों बिसोरखौ जोङो फिसा खालामनानै थांनाय जादों आरो फालतुसि ओमफ्राय जों हमदोंबो हमनानै जोङो फकागननि सायाव जों गथायनानै जों फैदों बिथाङा बेथ' जोंथ' रावनावबो जों रां दाबियाखै रां दाबिनांगौ गोनां गैया आरो जों बिथाङा गाज्रि खामानि मावनाय हिसाबै जोंहा राइट दङ हमनो मानो होनबा दिनै बिथां बायदियानो सासे उन्दै हिनजावसाफोरखौ लानानै जिनाहारि खालामनो सानोबा माबा मोनसे नामआव गाज्रि खामानि मावबाय थायोब्ला गुबुनखौ बोरै फोसाबनो बेखौ लानानै जोङो बिथांखौ जों हमनाय जादों लानानै जों हमनाय जादों आरो बिथाङा मोनसे बेबायदि फोरमानजों लोगोसे बेबायदि फोरमायगासिनो दं जे नोंथांमोनहा बिथांनिफ्राय बेबायदि फैसा डिमान्ड खालामदों दायो बेसेबां सैथो आच्छा डिमान्ड खालामनायाथ' नङा बेयो मानो होनबा जों फकागननि मानसियानो दंखायो मानो होनबा बिथाङा जों फकागननिया जोंजोंनो लोगोआव दंखायो दै बिथाङा जोंनो 3 लाख थाखा फैसा होदों बे सैथो नाथाय हिनजावसाफोरनि लाइफनि थाखाय जोङो बिनानै लाखिदों बिथांनिफ्राय 3 लाख थाखा मानो होनब्ला बिथांमोननाव केस फैसा गैया बिथांमोना आंनाव गुगल पे आवसो फैसा दं होननानै बिथांमोना जोंनाव कियर कार्ड बिदों जोंथ' जाम्बा नङा जों गाज्रि मावोब्लाथ' जोंनि कियर कार्डखौ जों होआ ना मानो होनब्ला जों कियर कार्डखौ जोंनि लोगोनिफ्रायनो होनानै बिथांमोननि हिनजावसाफोरनि थाखाय फैसाखौ जों 3 लाख थाखा फैसा जोङो बिथाङा होलांनायखाय जों लाखिदों बेनो आरो नाथाय जोङो गाज्रि खामानि जों मावाखै मानो होनबा जों फैसाबो बियाखै फैसाबो डिमान्ड खालामाखै बिथांनाव जों फैसाबो जेबो माबा खालामाखै नाथाय मोनसेल' खोथा बियो फैसाखौ होलांदों कियर कार्डआव थिगानो हिनजावफोरनि लाइफनि थाखाय गावसोरो गाज्रि खामानि मावनायनि फिथाइखौसो हिनजावसाफोरनो थाखाय बे 3 लाख थाखाखौ होलांदों बे रांखौ जोङो हिनजावसाफोरनो जों हरजोब्बाय नाथाय हिनजावसाफोरनिफ्राय प्रुफ नांगौबा हिनजावसाफोरखौ जोङो लाबोनानै बे फैसा प्रुफखौ जों देखायनो हायो बेनो आरो जे बिथाङा बुंबावदों नोंथांमोनहा बिथांनाव थानाय 3 लाख फैसाखौ नोंथांमोना सेख'ना लादों होननानै दा बेनो बेथ' एथ' नंखाया मानो होनबा बिथांनाव फैसा जों दंना गैया जों चेकबो खालामाखै चेकआपबो खालामाखै बिथांनाव जोङो फैसा 3 लाख थाखा जोंनो होदों मादों बा जों बिथांनिफ्राय सेख'ना लादों होननानै इलिगेल बे खोथाखौ बुंदों बिथाङा नाथाय जोङो सोरनो होदों बिथाङा प्रुफ देखायदों जोंनो नाथाय जोंनो बियो केस फैसा जोंनो थाइसेबो होआखै बिथाङा जों जि बुंदों अनलाइनाव जि होदों बेनो जोंना बेनिफ्राय बिथाङा जोंनो थाइसेबो थाखा होआखै जे आरो बिथाङा फंसे बाथ्रा बुंबावदों बिथाङा गावबुराजों नोंथांमोना बिथांखौ गावबुराजों खुगायाव थुथाबदों होननानै नंगौना नङा जोंनावथ' बिदि गावबुरा गैया गावबुरा दङ माने जोंजोंनो फकागना दंखायो फकागनाव दङ फकागनावथ' बे सासे फकागनाथ' गावनि गावबुराखौथ' लाखागोन नङा होमबा बिथाङा लादों नाथाय बिथांखौ गोदोनायाव थुदों खुगायाव थुदों बे एखे नंखाया नंथ्राखारा आरो बिथाङा जोंखौ मानो इलिगेल बिदि फानसावबाय थादों जोंथ' बिदिखौ आरो जुदि बिथांखौ जोङो प्रुफा नांथारगौब्ला बिथांनि अल प्रुफखौ नांजोबा जोङो रुमाव थानाय माने गासै जों भिडिअ फुटेजखौ जों होनो दंबावो जों हाबावो दा नाथाय जोङो बिदिखौ जों सानाखै बिथाङा जोंनि सायाव जि एलिगेसन लाबोदों बिथाङा जोंनि बे माखासे दाय जाबसिननायफोरखौ बिथाङा बोखांना लानांगौ इमिडियेटलि जों बेखौ जों सानो बिथांनि थाखाय जोङो बिथांखौ जोङो गुरैयै जोंनि जों दमा जोङो जायगानि थागिबि हिसाबै जों बिथांखौ खावलायो बारा जाबाय